आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव खर' गंग्लायै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै धोरोमारि खुलुमनायखौ गासै सुबुं माहारिनिसिम बावग्रोबाय। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि खुंगा बाथि सावरायमा मेल बेखौ जोङो फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 28 आरो 29 डिसेम्बर 2022 बे खालाराव जोङो साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय सिसुपानि बियाब गोथार बाथौ थानसालियाव जोङो खुंनो थाखाय साखाफारा खालामनाय जादों। आरो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि आं राजेश बसुमतारिया दिनै बे जि थावनियाव जोङो सावरायमा मेलखौ खुंनो लादों बे जायगायाव फैनानै बानजाय आफादजों माखासे बाथ्रा सावरायफैदों। आरो बे बुब्लियाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिनो मानाव गेदेर आखान्थि आफादगिरि बिष्णु बसुमतारी लोगोसे आंजों दंफायो। आरो बे समाव जोंनि लाइमोन आफादनिनो गौथुमारि नेहाथारि सुभाष बसुमतारी बिथांबो दङ। आरो लोगोसे बानजाय आफादनि बे मावख'आव बानजाय आफादनिनो नेहाथारि आदा जिबन बसुमतारी आरो आफादगिरि नीलकान्त बसुमतारी बिथांमोन दङ। आरो बानजाय आफादनिनो गुबुन गुबुन दालाय आफादनि बिबानगिरि बिथांमोन दंफायो। बे समाव जोङो बिथांमोनखौ खौरां लाफैनाय जादों। बिथांमोना गावनि बेसेन गोनां समखौ दोनथ'नानैब्लाबो खुंगा बाथि सावरायमा मेलखौ जाफुंहोनो थाखाय नारा नाथा हर सान बिथांमोना नाजागासिनो दङ। आरो बे नाजानायनि गेजेरजोंनो दिनै जोंहा पेन्डेल लुफुंनायनि हाबाफारि थान्दै बादा जिरायसालि आलासि जिरायसालि आरो जोंनि सावरायमा मेलखौ जाफुंहोनो थाखाय जाखिनि खामानि मावनो गोनां दङ बेखिनि हाबाफारिखौ बिथांमोना आबुं महर मोनहोनायनि बिथिङाव सफैबाय। गासैबो हाबाफारियानो आवगायगासिनो दङ जाफुंनायनि महरावसै। साननै सानसेनि गेजेराव गासैबो हाबाफारिया जाफुंगोन जों बेखौ नुनो मोन्दों। खुब गोजोननाय मोन्दों। दा बेनिखायनो बिथांमोननो बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोननिसिम जोङो बे समाव साबायखर बावनाय थादों लाइमोन आफादनि जानानै। आरो लोगोसे गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानाव गिदिर आफादगिरि प्रकाश बसुमतारी आरो नेहाथारि बिष्णु बसुमतारी बिथांमोननिसिमबो आरो बिथांमोननि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोननिसिमबो जोंनि लाइमोन आफादनि जानानै आङो साबायखर बावनायखौ जासिदों। जोङो फैबाय थानाय 28 डिसेम्बर 2022 खालार खालिनिफ्राय जोङो जागायगोन। आरो बे दिनखालि जोङो फुंबिलिनि 4:45 रिंगानिफ्राय गोबांथार हाबाफारिखौ लानानै जोङो जाफुंहोनो थाखाय आवगायनाय जादों। आरो बेनिनो उनाव जोङो फुंबिलिनिफ्राय माखासे हाबाफारिफोरखौ जोङो मावफुंनानै जोङो फुंनि 10 बाजियाव सनानि जांख्ला बे खुगा लाइसि बे बिजाबखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि खुगा लाइसि बेखौ जोङो बेखेवनाय जागोन। बेखेवगिरि आलासि महरै जोङो हांख्रायनाय जादों सभाराम बसुमतारी गौथुमारि नेहाथारि बिथाङा मेघालयानि। आरो थिग बेबायदिनो जोङो 10:15 जोङो धोरोमारि थुनलाइयारि आनजाद बे हाबाफारिखौ जों लानानै जाफुंसार होनो थाखाय थियारि खालामनाय जादों। दा बेखिनि बुब्लियाव जोङो बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय जोङो गंफ्रोमबो जिल्लानिसिम जोङो फोरमायहरनाय जादोंमोन जे थाखो 8, 9, 10 फरायनाय फरायसाफोरखौ जोङो बादायगिरि महरै लाबोनो थाखाय आरो जोङो बादायगिरि फंबाय बिनानाव बा फरायसा बिथांमोनखौ जोङो गावनि फरायसालिनि इउनिफर्म एबा गानग्रा खसाबखौ जोङो लाबोफानो थाखाय खावलायनाय जादों। आरो बे समाव जोङो लाइमोन आफादनिफ्राय बिथांमोनखौ जे थाखो 9आव फरायबाय थादों आरो बेनिनो मोनसे फोरमान आई कार्ड बा मोनसे फोरमान बिलाइ लाबोफानो थाखाय जोङो बादायगिरि फंबाय बिनानावमोनखौ खावलायदों। आरो जोङो जिल्ला आफादखौ गासैखौबो जोङो बेवहाय बे आयदाफारियाव गंफ्रोमबो जिल्लाया जेन बाहागो लागोन जों बेखौ मिजिंथिनाय खालामदों आरो बाहागो लानो थाखाय जोङो खावलायनाय जादों। आरो बेनिफ्राय जोङो 12 रिंगानिफ्राय जोङो सावरायमा मेलखौ जाफुंहोगोन। सावरायमा मेलखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जोङो मोननै आयदाखौ जोङो लानाय जादों। मोनसे आयदाया जाहैबाय गोजौ सोलोंथाइ लानायाव बाथौ धोरोमनि बिफाव आरो फरायसाफोरनि मावनो गोनां हाबा। बे आयदाखौ जोङो रौता कलेजनि गोरायुं बिथां डक्टर नीलकान्त बाग्लारी मानाव गेदेमा बिथांखौ जोङो फुंखा सुबुं महरै हांख्रायनाय जादों। बिथाङा बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे आयदायाव लाबावदों फेग्रा मुवा बाहायनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानाया समाजारि बेरेखा आरो बाथौ धोरोमारि नोजोरजों बे आयदाखौ जोङो सावरायनो थाखाय
फुंखा सुबुं महरै जोङो हांख्रायनाय जादों। मानाव गेदेर दालसिं बसुमतारी लांहिन कलेजनि बा फरायसालिमानि गोरायुं प्रिन्सिपाल बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। दा थिग बेबायदिनो जोङो माखासे आयदाफारि लानानै जोङो बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय लानाय जादों। बेनिखायनो जोङो गंफ्रोमबो जिल्लानिफ्राय जोङो दिनैनि बे बाथौ बिबुंसार रादाब बिजोंनि गेजेरजों जोङो खावलायनो लुबैगोन जे गंफ्रोमबो जिल्लाया लैहोर लैहोरै फैनानै जोंनि बे सावरायनो लानाय हाबाफारिखौ जेन जाफुंसार होयो। जेन बावहाय गंसेबो जिल्लाया थालाङा आरो लाइमोन बिथांमोना थान्दै बिथांमोना बाहागो लायाब्लासिनो जेन थाया, जोङो बेखौ जोंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थादों। बेनि उनाव जोङो 29 खालार डिसेम्बर खालार खालि जोङो जोंनि गेवलां मेल हाबाफारिखौ जोङो जागायनो लागोन आरो बै दिनखालिनो जोंनि गौथुमारि फिरफिलाखौबो जोङो फुंबिलि समाव बेखेवनाय बिरहोनाय जागोन। आरो जोङो बे हाबाफारिखौ गेवलां मेलखौ जाफुंहोनो थाखाय जोङो बावहाय सासे गाहाय बुंथिगिरि गेदेमा आलासि जोङो हांख्रायनाय जादों। फुंखा सुबुं महरै डक्टर मंगल सिंह हाज'वारि, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि आरो बिथाङा पद्मश्री बान्था मोनगिरि, बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। बिथांनो जों मोनसे आयदा हरनाय जादों सुबुं माहारि दानायाव बाथौ धोरोमनि बिफाव। जोङो बे आयदानि सायाव जोङो बिथांखौ फुंखा सुबुं महरै हांख्रायनाय जादों। आरो लोगोसे गाहाय आलासि महरै बे सावरायमा मेलाव जोङो हांख्रायनाय जादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मादाव गेदेर प्रमद बर', बिथांखौ जोङो बेवहाय हांख्रायनाय जादों। आरो जुनिया गाहाय आलासि महरै मुस्रिमा अजन्ता नेव, फाइनेन्स, वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट मिनिस्टार अफ आसाम, बिथांखौबो जों बेवहाय हांख्रायनाय जादों। आरो जर'खा आलासि महरै गोबां थागोन हांख्रायजानाय आलासि, माननि आलासि महरै आरो गोबां गेदेमा आलासि बिथांमोनखौ जों बेवहाय बाहागो लाहोनो नाजानाय जादों। आरो वेस्ट बेंगलनिफ्राय जोंहा फैगोन, मेघालयनिफ्राय फैगोन, दिल्लीनिफ्राय फैगोन आरो जों बेबादिनो अरुणाचल इटानगर पासिघाटनिफ्राय जोङो हांख्रायनाय जादों। जोङो गोबांथार थान्दै बिथांमोनखौ जों बेवहाय बाहागो लाहोनो थाखाय जोङो नाजानाय जादों। दिनै बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ खावलायदों जेसेबां हायो थान्दै बिथांमोनखौ बाहागो लाफैनायखौ, आरो जों लाइमोन आफादनिफ्रायबो जोङो मिजिंथिदों बा हास्थायनाय थादों गंसेबो जिल्लाया जेन थालाङा, गासैबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन आरो जोङो जि गौथुमारिनिफ्राय जोङो थिखानानै हरनाय अनजिमा बायदियै जोंनि बे सावरायमा मेलाव बाहागो लाफैगोन, जोङो बेखौ मिजिंथिबाय। बावहाय जोङो बांद्राय गोलावै बुंनो सानासै, दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आङो बेखौनो मिजिंथिबाय आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ फैबाय थानाय बे हाबाफारिखौ जाफुंनायाव मदद होगोन आरो नोंथांमोननि फिन मिजिंखौ हेफाजाब होगोननि मिजिंखौ हास्थायनानै आं बेखिनियाव फोजोबबाय। खुलुमबाय। आं मुस्रि सुभाष बसुमतारी, गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आं बाथौ बिबुंसार रादाब नायगिरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि खुंगा बाथि सावरायमा मेलखौ जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय सिसुपानि बियाब गोथार बाथौ थानसालियाव फैगौ डिसेम्बर दाननि 28 आरो 29 खालाराव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। दा गलाघाट जिल्ला लाइमोन आफादनि जानानै आं जोंनि आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन हादराव थानाय गासै बाथौआरि सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ गलाघाट जिल्ला लाइमोन आफादनि जानानै बे मेलाव खुंगा बाथि सावरायमा मेल लाइमोन आफादनि मेलाव बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानायखौ आं खावलायबाय। जाहाथे बे मेलाव नोंथांमोना बाहागो लाफैनानै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि खुंगा बाथि सावरायमा मेलखौ जाफुंसार होयो, बेनि थाखाय आं बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बाथौ गौथुम खुंगा बाथि सावरायमा मेलनि लाइमोन आफाद दा खुंनो लानाय जि सावरायमा मेल, बे सावरायमा मेलनि बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि जिबन बसुमतारी हिसाबै नोंथांमोनखौ आंनि धोरोमारि खुलुमनाय, अननाय, सिबिनाय जासिग्रोबाय। नोंथांमोना जेरखम खोनादों जोंनि गलाघाट जिल्लायाव देग्लाय खुंगा बाथि सावरायमा मेलनि जिथुनिखि सावरायमा मेल जानो गोनां, बे बानजाय आफादा मा मा हाबाफारि लानानै मा आयदा लानानै खामानिफोरखौ मावगासिनो दङ बेखौ रायजो राजाफ्रा जाहाथे खोनागासिनो दङ, खिन्थु जोङो दासिम एक्सन ग्राउन्डआव जोङो मा मा खामानि मावदों बेखौ
हयथ' नोंथांमोना मिन्थियाबो जानो हागौ। बेनिखायनो आं बे बिबुंसारनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायनो नागिरदों जे जोङो नोंथांमोना जेरैबायदि खोनादों बा बेबायदि नङाबो जानो हागौ बा नंजोबगौबो जानो हागौ, नाथाय जोङो मोननायखिनिखौ जोङो बुंनोसै। जिखिनि जोङो हेफाजाब रायजो राजानिफ्राय मोननांगौमोन, सहाय सहयोग मदद, बेखिनिखौ रायजोफ्रा जों जेसेबां सानदोंमोन बेनिख्रुइ बांसिनसो जों मोनदों। नाथाय बेहाय मोनसेल' खोथा, जोंहा जेरैबायदि जोङो कालारफुल खालामनो नाजादों, बे कालारफुल खालामनायाव माबा मोनसे थालांनोबो हागौ, थालाङाबो जानो हागौ। बेखौ नोंथांमोना फैबा नुगोन। जों जेरैबायदि हादों बेखिनिखौ जोङो बानायदों। रायजो राजाफोरा जाहाथे जोङो थान्दै बिथांमोना फैनानै बेहाय मोजां रोखोमैनो जोंनि बेहाय थानानै मिटिं सावरायमा मेलखौ बाहागो लानो हाफैयो। थानाय जानायनिफ्राय जोङो जेसेबांखिनि खालामनो लुगैया बेखौ जोङो फ्राय 95% फोजोबनाय जाबाय खामानिया। जास्ट जोंहा माखासे त्रिपालफोरखौल' खुंनो लुगैया दङ। बेखौ खुंखांनायनि उनाव जिफोरखौ बुबानो जोंहा खामानिया जोबगोन। रायजो राजाफोरा बेखौ साननाङा जे गलाघाट जिल्लायाव मावग्रा मानसि बारा गैया नामा। खिन्थु जों गलाघाट जिल्लायाव जेसेबांखिनि हागौ, जों गलाघाट जिल्ला जानानै आलासि बिथांमोनखौबो जोङो हाजासे सिबिनायखौ जोङो नाजागासिनो दङ। आरो फैबाय थानाय समाव आलासिफ्रा फैनानै जाहाथे जोंनि बे 28 आरो 29 डिसेम्बरनि तारिखआव जुदि मिटिं जानो गोनां, बे 28 आरो 29 डिसेम्बरनि बे मिटिं जानो गोनां आलासि बिथांमोना हेफाजाब होफैनानै जोंनि जिथुनिखि सावरायमा मेलखौ जाफुंसार होनायाव दुलाराय लाइमोननि जिथुनिखि सावरायमा मेल बेखौ जाफुंसार होनाय बिथांमोना हेफाजाब होफैगोन। जोंनि बानजाय आफाद जानानै जोङो जेसेबांखिनिखौ हागौ दिनैसिम जोङो मावगासिनो दङ। आरो जों मिजिंथिदों जे गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनानै थान्दै बिथांमोना जाहाथे माखासे जोंनि धोरोम जौगानायनि बेलायाव बा माखासे जोंनि समाज जौगानायनि बेलायाव बा माखासे जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोरा जौगानायनि बेलायाव जाहाथे बे सावरायमा मेलनि गेजेरजों माखासे जोङो चेन्जखौ लाबोनो हानायखौ जोङो मिजिंथिदों। बेनिखायनो जोङो बानजाय आफाद जानानै जेसेबांखिनि हागौमानिखौ जोङो बे गेवलां मेलखौ मेहेरगोनां जाहोनो थाखाय जोङो नाजागासिनो नारा नाथा। आरो रायजोफोरा जोंखौ जेरैबायदि साननाय बायदिनो होदोंबो अननायखौ, आरो जिखिनि जोङो सहाय सहयोग लुगैदों बेखिनि सहाय सहयोगखौ जोङो दुलाराय जोंनि जिथुनिखि गलाघाट जिल्लानि बेन्दोङाव थानाय जोंनि बाथौ सिबियारिल' नङा, गुबुन गुबुन धोरोमनिफ्रायबो जोंखौ मदद आरो हेफाजाब होदों। रां रुफा दं नङाब्लाबो जोंखौ माखासे जोंखौ आयदा होनानैब्लाबो माबायदि बानायनो हामगोन, माबायदि जोङो डेक'रेसन खालामनांगोन, आरो माबायदि जोङो जिरायसालिफोरखौ बानायनांगोन, बेफोरनि थाखाय जोङो बेफोरनि फारसेबो जोङो गोबाङानो रायजो राजानिफ्राय गुबुन धोरोमनि मानसिफोरनिफ्रायब्लाबो जोङो सहाय सहयोग मोनदों। आं मिजिंथिदों नैबे जोंनि देग्लाय बे सानखाथियाव जानो गोनां खुंगाबाथि सावरायमा मेला जोङो गुबुन बोसोराव जानायनिख्रुइ बयनिख्रुइबो साबना हामना बे जानायखौ आङो नुहुरदों। आरो बेखौ जोङो जाफुंहोनायखौ जोङो थिरां खालामना लाखादों। आरो फैबाय थानाय समफोराव माखासे एसे थालांनाय खामानिफोरखौ जोङो थाबैनो फोजोबसिगोन। जोङो मिजिंथिदों जोङो 27 तारिखनि सिगांनो जेसेबां जोंनि आलासि जिरायनायनिफ्रायनो, आलासि थानायनिफ्रायनो, थान्दै बिथांमोना थानायनिफ्रायनो जों जेसेबां जोङो थाग्रा जायगा बानायनांगौमोन बानायजोबखांगोन होनना आं मिजिंथिदों। आरो जोङो बेखौनो रायजो राजानिफ्राय खावलायनाय थाबाय जे जोङो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोङो थान्दै बिथांमोना जाहाथे सानै फैनांगौ, जाहाथे साब्रै फैनानै बे मिटिंखौ जोङो बाहागो लाफैगोन आं बेखौ सानदों। आरो धोरोमारि जौगानायाव जाहाथे बे सावरायमा मेलनि गेजेरजों जोङो सहाय सहयोग मोनगोन होननानै जोङो बानजाय आफाद जानानै आङो गासैखौबो बाथौ गुथुम जोंनि बाथौसाफोरा जाहाथे नैबे गलाघाटआव फैनानै जोंनि जिखिनि सावरायमा मेलाव सावरायनो गोनां हाबाफारि दङ बेखौ सावरायनायाव जाहाथे बिसोर जाहाथे जेबो असुबिदा मोनालासेनो सावरायलांनो मोनगोन होननानै आङो बयखौबो खावलायनानै आंनि बुंनो गोनांखौ बेखौनो फोजोबबाय। गोजोन्थों।